आथिखालाव गोबां बिदुंनि दुंखावनाय धोनि हादर इउरपआव गिख्रंथाव मुलुगनां दुंखावनाय जाथाय जार्मानी, फ्रान्स, इटाली, डेनमार्क, सुइजारलेन्ड बेबादिनो मोनसे नङा मोननै नङा इउरपनि गोबां रायजोफोराव 41 डिग्री सेल्सियास बिदुंनि दुंखावनायजों भुगिनांदों। जुन दाननि बयनिख्रुइबो बांसिन बिदुं दुंनाय 41 डिग्री सेल्सियास जादों। बेबादियैनो बिदुंनि दुंखावनायाव इउरपनि सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदों, जायनि जाउनाव सुबुंनिबो जिउ खहा जानायनि अनजिमायाबो बांदों। 41 डिग्री सेल्सियाससिम बिदुंनि दुंखावनायाव मोनफ्रोमबो जायगायाव थानो हायै जादों। बे बिदुंनि दुंखावनाया 21 जुननिफ्राय जागायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे बिदुंनि दुंखावनायाव गोबां गथ'साफोरनि जिउ खहा जादों। गोबां लाइमोनफोरा बिदुंनि दुंखावनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय सुइमिं खालामग्रा जायगाफोराव सुइमिं खालामदों। इउरपनि रोजा रोजा सुबुंफोरा बिदुंनि दुंखावनायजों भुगिनांना देहा फाहामसालियाव थानांदों। ट्रेफिक लाइट, गारि टायार बायदिफ्रा बिदुंजों गलिदों। अर गैयालासे बिदुंनि दुंखावनायजों बायजोआव दावदै एवनो हानायखौ नुनो मोन्दों, मानोना इउरपआ गुदुं बिदुंनि दुंखावनायजों जुजिनांगौ जादों। मुलुग सावस्रि आफादनि बुंनाय बादिब्ला गुदुं बारहावानि जाहोनाव फ्रान्स आरो स्पेनआव खमैबो सा 1300 सुबुंनि जिउ खहा जादों। लोगोसे पेरिस, फ्रान्स बायदियावबो बिदुंनि दुंखांनायनि जाहोनाव जिउ खहा जादों।